समाजारि बिजोङाव गोसारनाय सासे बेंगुरानि लाभ स्ट'री गिबियाव फेसबुकआव सिनायथि फेसबुकত চিনাকি প্ৰেম কাহিনী ফেচবুকৰ পৰা হৈছে ফেচবুকত মানে লগ পোৱা नैथियाव मेसेन्जाराव मेसेज তাৰপিছতে মেছেজ কৰি পেলাই মানে সিজনে সিজনক জনা হলো মানে गोमोहाबबाय आं नुनानै नोंनि लाजिस्लु महरखौ नोंनि आथिंनि थामथियाव लाभ आरो ब्रैथियाव जुलि জানি পেলাই আগবাঢ়ি গ'ল আৰু এনেকৈ সংসাৰ মানে ভাল পাই মানে বিবাহত আবদ্ধ হ'লোঁ थारैनो बाथ्राया सैथो मोजां मोनलायनाया खाना खुजा बेंगुरा धोनि गोरिब बायदियानो जायाथों मानो सैथो मोजां मोनलायनाया सानसेब्लाबो जाफुङो बेखौ रोखा खालामनानै होदों सानै मोजां मोनलायनानै जुलि जानाय सुबुङा बेबादिनो चिरन्जीब हाजंआ जाय बिथाङा देहायारि लोरबां सुबुं आरो निशिथा बर'जों गिबियाव फेसबुकआव सिनायथि एबा लोगो मोनजेनदों चिरन्जीब हाजंआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला फेसबुकआव लोगो मोनखांनायनि उनाव मेसेन्जाराव मेसेज खालामदावनो सानैबो मोजां मोनलांनाय जालाङो मोजां मोनलायनायनि 4 दान 6 दानसोनि उनावनो सानैजों जुलि जायो थारैनो बेखौबो मख'नो नांगोन दि चिरन्जीब हाजंआ जाय बिथाङा आथिखालाव गंसे फास्ट फुड रेस्टुरेन्टनि बिगोमा नंगौ समाजारि बिजोङाव गोबां गोसारनाय चिरन्जीब हाजं आरो निशिथा बर'नि लाभ स्ट'रीनि आन्दोआव मा दं जोंनि खौरांगिरि बिमल बसुमतारिनि जर'खा खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लानो फैयो आङो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनसे बाइपास लामायाव बे बाइपास लामायाव दंफैयो आङो गोबां खौरां बिजोङावनो गोसारबाय थादों बे गोबां खौरां बिजोङाव गोसारबाय थानाय चिरन्जीब हाजं बिथांनि फास्ट फुड बे हटेलखौ गोबां खौरां बिजोङाव गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों आं बिथांनि जा मोनसे हटेल बेयो लखिमपुर टाउन हाबालासिनो बाइपास लामानिफ्राय फैयोब्ला 0 किल'मिटारल' फैनांगौ नैबे समाव चिरन्जीब हाजं बिथांजों जों माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय आवगायबोदों बिथांमोना माब्लानिफ्राय बे हटेलखौ खुलिजेननायमोन नैबे समाव चिरन्जीब हाजं बिथांजों जों खोब मोनसे माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन बिथांमोना माब्लानिफ्राय बे दखानखौ खुलिखो गोबां खौरां बिजोङाव बिथांमोननि हटेल बियो खोब गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों बे समाव आं बिथांजों सावरायनो थाखाय आवगायदों আমাৰ বড়োলেণ্ড বুকলিক নিউজ চেনেলটো সকলোকে নমস্কাৰ জনাইছোঁ আৰু মই চিৰঞ্জীৱ নমস্কাৰ মোৰ নাম চিৰঞ্জীৱ হাজং আৰু মোৰ ঘৰ লখিমপুৰ জিলাৰ বাইপাছ ৰোডত তো ইয়াতে এতিয়া ছ'চিয়েল মিডিয়াত ভাইৰেল হৈ আছে যিহেতু সৰুৰ পৰা কিবা এটা আৰম্ভ কৰিবলৈ লৈছোঁ তো সৰুৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ যে ইয়াতে এতিয়া মা দেউতা আছে জীৱনটোত মা দেউতা থকালৈকে ধুনীয়াকৈ থাকিম তো ভৱিষ্যতে মোৰ কি হ'ব মই কি কৰিম সেইবিলাক ভাবি মানে অকণমান সৰুকৈ ইয়াতে ৰেষ্টুৰেণ্ট এটা খুলিছোঁ আৰু যাতে ভৱিষ্যতে অলপ যিহেতু বহুত প্ৰব্লেম আহিব ভৱিষ্যত তো সেইকাৰণে আৰ্থিক অৱস্থাটো কথাটো ভাবি পেলাই ধুনীয়াকৈ মানে ৰেষ্টুৰেণ্টটো অ'পেনিং কৰিছোঁ এতিয়া ধুনীয়াকৈ চলি আছে মোটামুটি ৰেষ্টুৰেণ্টটো খোলা খুব বেছি এতিয়া 12 দিন হৈছে আৰু তাৰ লগতে আপোনালোকে অহাৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনালোকক যে এনেকুৱা এটা কাম কৰিবলৈ ওলাইছোঁ ধুনীয়াকৈ তো নাজানো কিমানখিনি সফল হৈছোঁ ৰাইজক অকণমান বিভিন্ন বস্তু যোগান ধৰিবলৈ বিচাৰিছোঁ খোৱা বোৱা তেনেকুৱা ধৰণৰ আৰু সেয়াই ৰাইজৰ মৰম পাইছোঁ আপোনালোকে আহি পেলাই অকণমান উৎসাহ দিছে আপোনালোকৰ অহা মানে বহুত মনত এটা সাহস পায় দাদাসকল আহিছে ধুনীয়াকৈ আমাক ছাপোৰ্ট কৰিছে আৰু ভাল কাম কৰি যাই থাকিবলৈ কাৰণে উৎসাহ পাওঁ দোকানত কোন আছে যে আপোনালোকৰ কাম কৰা মানুহ তেনেকৈ ৰখা হোৱা নাই এতিয়া মা আছে দেউতাটো কামতে থাকে তো মোৰ ৱাইফ আছে
আৰু মই যিখিনি পাৰোঁ কৰোঁ সেয়াই আৰু আপোনাৰ ৱাইফটো ক'ৰ হয় মোৰ ৱাইফটো আপোনাৰ বাইপাছৰ লীলাবাৰী আপোনালোকে নাম শুনিছে লীলাবাৰী ওচৰ বুলি ক'ব পাৰি ওচৰৰে আমি দুয়োৱে ফেচবুকত চিনাকি ফেচবুকৰ চিনাকিৰ পৰা প্ৰেম কাহিনী অলপ কৈ প্ৰেম কাহিনী ফেচবুকৰ পৰা হৈছে ফেচবুকত মানে লগ পোৱা তাৰপিছতে মেছেজ কৰি পেলাই মানে সিজনে সিজনক জনা হ'লেও মানে জানি পেলাই আগবাঢ়ি গ'ল আৰু এনেকৈ সংসাৰ মানে ভাল পাই মানে বিবাহপাশত আবদ্ধ হ'লোঁ কিমান বছৰ হ'ল আপুনি যে বিয়া হোৱা 1 year পাৰ হৈ গ'ল नैबे समाव बिथांनि बिसिजोंबो जों माखासे बाथ्राखौ सुंद'यैबाबो मिथिनो थाखाय आवगायबोदों आब'खौ बर' होननानै जों मिथिनो मोनदों मा बुंगोन बर' आङो बर' नोंथांमोना माब्लानिफ्राय सिनाखि जालायनायमोन आरो माब्ला नोंथांमोना बेबायदि जुलि जालायनानै बे हटेलखौ खुलिलायनो गोसोआव माबायदि साननानै मा सानखांनानै नोंथांमोना खुलिनाय जादों बिदिनो न'आवबो ओरैनोसो थानाय जायो नालाय सानैबो माबा मोनसे मावनि होननानै आरो खेवनाय जादों आरो दा जेरैबायदि बिक्रि पाटा जानांगौ बा फाननांगौ बेफोरो माबायदि सोलिदों मोजाङानो मालाबा लाबबो जायो लुकसानबो जायो आरो बिदिनो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टि न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन